आंनि चेनेलखौ मोजां मोननानै नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो दुखुनांथाव आपडेट भिडिअ लानानै फैनो नागिरदों बेनो जादों जाहैबाय आङो दहाय ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों जाहैबाय गोबांथारानो बेबायदिनो फेसबुक पेजफ्राव आपल'ड खालामदों ओमफ्राय माखासे इउटुब चेनेलफ्रावबो आपल'ड खालामनानै होनाय जाबाय दा उन्दै गथ'खौ बेबायदिनो हाग्रानिफ्राय मोनबोनाय नुदों आङो बे मानसिया थैबायमोन ओमफ्राय दा माबोरै बेबायदि गोमाखो माबोरै थैखो बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा आरोना मानो होनना बुङोब्ला बिनि डिटेल्स मा गामिनि बबे डिस्ट्रिक्टनि बेखौहाय खोन्थानायबो जायाखै ओमफ्राय मिथियोब्ला मोजां जागौमोन ओमफ्राय बे गथ'आ माबोरै बेबायदि हाग्रायाव थैहैनो मोनखो ना बिनि सायावहाय सोरबा माबा मोनसे बेखौहाय आक्रमणफोरसो खालामदों नामाथाय ओमफ्राय दा बेखौनो आं मिथिनो लुबैदोंमोन आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे आङो भिडिअखौ होगोन ओमफ्राय नै आङो फिसा होनांबाय मानो होनना बुङोब्ला गिदिर होनो हाया बेफोरबायदिखौ ओरै लायोबा बासि मोनदों उदैयाव दैनानै मोनबा बे जेबो नङाना एफबनासो बे बेजों नागिरथाराखैमोन जों दानिसो मोनथाय नागिरदोंमोन आं नायनानै नुबायना औ जों थानो नागिरबाय थायाखैमोन आङो बिसिना दङ एकदम मोनहां होननाय दै सानदों आयो मानसिखौनो बुथारदोंसो मारा गारना दोनदों हाग्रा सिङाव आयै फिसाखौ हाबाब नै इसोर देरखानायखौलै फिसा थैयामोनलै बियो नायसाय आदा नायसाय बिदि फाव जायोलै मानसिखौ आयै मानसिया हां लादोंमोन मैया हरावसो मादों बियो गोजांनाय माबाय अखाजोंसो थैदों बियो अखाजोंसो थैदों बियो बे बोलदां बोखारगोन दे जाबाय बोलदां बोखारना सुदो थैया गोथांथारदों माथो हनै लेवार ओमफ्राय दुखुनांथावनि बाथ्रा बियो माबोरै बेबायदि जिउ गोमानो गोनां जाखो माने आं बेखौ डिटेल्स मिथियोब्ला मोजां जागौमोन ओमफ्राय रायजो राजाफ्राबो हयथ' बेखौ माने डिटेल्स मिथियोब्ला मोजां मोनगौमोन दा मा हिसाबैहाय बेबायदि जिउ गोमानो गोनां जाखो बिनि बिमा बिफाफ्रा मिथिदोंना मिथियाखैमोन एबा माबोरै बेबायदि हाग्रायाव बेबायदि अना खाना एथ' अन्थाव बाथाव गथ' बोरै जिउ गोमाखो माने आं बेखौहाय गोसोआव ओरैबायदि दुखु मोनदों आरोखि ना दा मोजाङै मिथियोब्ला मोजां जागौमोन मा हिसाबैहाय बेबायदि गोमाखो माबोरै बेबायदि थैनो गोनां जाखो ओमफ्राय बेजों लोगोसे एक्सुवेलि जोंनि बर' समाजनि गेजेराव मा जामारखो सानफ्रोमबो हिन्जाव खारनाय ओमफ्राय बेजों लोगोसे फाथैलाय बिसिलायनाय दा बेबायदिल' नुनो मोनसै आरोना बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा आङो दहाय फुङावनो नुलायबाय इउटुब बोदलानाय लोगो लोगो बेबायदिनो मोनसे फाथैलाय बिसिलायनाय नुलायबाय आङो ओमफ्राय दा एक्सुवेलि माबोरै बेफोरबायदि जाफ्लेबाय थाखो जोंनि समाजनि गेजेराव साननोब्ला बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा आरोना बेबायदिनो खारनायबो जोबा बेबायदिनो सारासारि नागारलायनायबो जोबा दा आङो बेखौबो एसे भिडिअ क्लिपखौ सालायनानै होनोसै ओमफ्राय बेजों लोगोसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन गोसोफ्राव मा रोखोम नांदों मथा मथि बेफोरबायदि जाथावनाङा आरोना मानो होनना बुङोब्ला मोनसे समावहाय बेबायदिनो सेंग्रा एबा सिंग्रिजोंहाय गोरोबलायनानै गोसो मिलायलायनायनि गेजेरजोंसो जुलि जायो ओमफ्राय गेजेर ससेयाव जुलि जाखांनायनि उनाव जेब्ला संसार जालांनांगौ मोजां बेबायदिनो न'खर खुंलांनांगौनि समावसो गेजेर ससेयावनो बेफोरबायदि सारासारि नागारलायहोनायखौबो जों नुबोनो मोनबाय एक्सुवेलि बेफोरबायदि जाथावनाङा आरोना बेखौबो माने बिनि डिटेल्स गामि एड्रेसफोरखौ होनाय जायाखै थेवबो आं नोंथांमोननोहाय माने एसे गोसोआव आङो साबा मोनदों मानो होनना बुङोब्ला एसे बर' हिसाबैहाय आङो समाजाव बेफोरबायदि जाफ्लेबाय थाब्ला माने गोसोआवहाय मोजां मोना आरोना साबा मोनो बयबो संसार जानो होननानैसो बयबो जुलि जाखायो नाथायब्ला गेजेर ससेयाव बेफोरबायदि जानाय नुयोब्ला माने गोसोआव मोजां मोना आरोखि थ' लोगोफोर नायलांनो हागोन आरोखि बेखौबो दिनै थारमाने बिसोर सानैबो एंगारलायनायनि दिनै समाजनि गेजेराव साखि लालायनोसै दिनै सानैबो एंगारलायनोसै दिनै फाथैलाय बिसिनायनि हाबाफारियाव जों आवगायलांनायदो बेनिखायनो इसोरा बिसोरखौ अराय सम हयथ' बिदायफं हौवा हिन्जाव नङाब्लाबो बिदायफं बायदिहाय बा मोननै न'खरनि गेजेराव जे नांलाय खमलाय जायालाफानो थालायनो हायो बेखौ जों मोननै समाजनिफ्रायबो गुरै खावलायनाय थाबाय बिसोरनिसो आरो बोर साबस्रिबाय अराय जिउआ गोलाव जाना थाथों गावबा गाव न'खराव मोजाङै थानो हाथों बेखौ जोङो जोंनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय
रायजोफोर थारमाने बेयाव नेम बायदियै बिराद गोलाव दङ ओमफ्राय बिसोर माखासे नेमफोरखौ जों खालामजोबनो हाया खालामोब्ला माने गोलाव जायो बासारिफोरबो नांगौ जायो आरो माने बिखा खुंफिखाङो जों बेफोरखौ खालामबाय थानो हाया माने बेखिनियावनो जोंहा गोरबोआ गाबदों माने मोनसे संसारा दिनै गावस्रानाय बेलायाव आरो बिसोरखौ जुदि बै सिन्दुर फोननानै खोमोरनाय बेलायालागै थांबावब्ला जोंनि गोसोआ आरो बांसिन गाबबावगोन बेनिखायनो जों गोबाव खालामला जे दिनैनिफ्राय बिसिनि संसारा लामाया गोथेसिगोन बिसोर सानैनि हौवा हिन्जाव सोमोन्दोआ दिनैनिफ्राय गोमासिगोन आरो उनाव बिसोर हयथ' बिदाय फंबाय गुबुन बायदिहाय सोमोन्दोयै बिसोरो हयथ' रायदावलायनो हागोन बेखौ जोङो अराय समाजनिफ्राय जोङो माने गुवारै बेखेवना होखाबाय जे बिसोरो बायदिसिना सोमोन्दोआव हयथ' रायदावनो हागोन हौवा हिन्जाव जायाबाबो जे बेखिनिखौ बिसोर लाखिदो लामा दथायाव जेन नांलाय खमलाय जाया गारबाय होना लामा दथायाव नांलायनानै समाजनि आब्रुथिखौ जे गुबुंले खालामा जों बेखौ समाजनि जानानै गुरै खावलायखाबाय बेखायनो दिनै दा जोङो हाबाफारि लानोसै फाथैलाय बिसिनाय सिन्दुर खोमोरनाय बेलाखौ जों दोनथ'बाय दा सानैखौबो गय थाइसे फाथैखौ जमाय हमनांगोन सानैबो आरो सानैबो बोना बिखौ खावफा खावफा गावबा गाव लांनांगोन हिन्जावसायाबो फाथैखौ बिसिखांनायनि उनाव न'आव थाहैनांगोन आरो हौवासायाबो बे बिसिना बे गय थाइसे फाथै बे बिसिनाय बेखौ लानानै बियो थांनांसिगोन दा बेखौनो जों गुरै खावलायखाबाय सानैखौबो बे गय फाथैखौ हमनो थाखाय जोङो गुरै खावलायो